자기지 붕아마는 후블라브 I love you. 야, 어이, 아리는 병아 I love you 젠 뭐든. 넌 꾸덕고 랄량지는 놈은 집에 끼시러 피를 타나는 애. 나 가네고는 잡지는 부근하는 거와. 벤트는 가네 갱잡을 스트레이트 잡아오겠는 집에. 주둥이 시원하. 스니하게. 스트레이트 부는 가네고. 우투면 오는 거라. 너희는 그 우투면은 잘라나는 벽 피드는. 말이야 마춘들이. 알량 짐배 타고 가는 애. 응금아비 I love you 풍급이요. 아이 장능 비교 무장문 남아. 뭐나 좋아해. 이 자녀리 페닝에. 한 쟁쟁아 잔쟁 비니페 끝잖아 보아봐 다음세. 야 만드는 참그 비니페 랑나. 아우 많이나 비광 무장문이야 비방 그 무장문을. 어리 불치 않는 거 당황은. 맨저든 백점 농아. 난구바 능면 빌릭 나길 나보군 짱. 마흔 그 춘들이. 아이 참 비그스 무장문에 남아는 어리 비앙sel랑 그스 무장문 문나는 야 나나 안 제니 무장문 내교. 니 뭐라로스 칠레딘 자랑 거 오블라방 니 무장문이야 컴지야 문치바 이산. 아래는 그분이 그다 크나 속능아 빼인 정구도 액점 농아 람브레니 교. 어이 산구랑라는 게 필라이. 응으를 내 춘들이. 잔능 비진스 탕나기 드나마 능그 플라이든스 비어 무장와 백칙 농아. 잘라. 함딩 삐삐삐삐. 앙실이 다른와 비농하지. 능제 그것을 비콘 갈람프이네. 응쟁래 마시면 동방 왕하흐. 산능 비지붕 탈바이. 앙고 와르지네 프레 말라바부 디스탑다 갈람시. Just get out. 능이 타가양이 라이버지 부세가 길라. 응바지 초가 술리 다이니 바지. 나갈량네. 아토 능이 모허고 말라바부 다리 개피양네 아래. 안노다 차나마 붕덩 탕다. 낭 메인전이 타가도 비지붕 앞이나 산. 오블라자이토는 빼 빠지흐 가르나지니. 나이베타 산. 아토 삐 힌저크. 산제리 빼기 코스트 그랑 삐 힌저크. Mới khi bảo thua, vì hai nó đã thay mình. Nó thấy gì đúng không? 네야 마 신들부터 그 부푼나니 해대. Thiếu hoài à phuya gì rồi. Ibar cuốn chỉ bằng những cuộc khăm cái sự gì ali. 많이. Ơi, hạt chị baby. My heart, Mary Jan. 네, 나서 정말 왜 사니 그거? 타이는 매일 아침에 양쿠 견이 비치 모호래 고날바이. 비송구나 비치 바그 범핀이나 동문항을. दिनैनिफ्राय नोंसोरो बिजि फिसाय जाबाय. Ang haduk kiku haba kalam marbai. 비생티에 렉시플라이 반생 스쿠두구 타박은 나는 일. Na 작은 제 능구왕 마블라바부 두쿠아. 아, 매일 이제 골파리 잘 어느 봐. 구가 플레이시 무장 만나니. Ơi, 달라져는 아마 춘줄리. 아니 나도 같이 찍자 봐나. 나 에너지 드링크 라바 나오피 보고 낭능나. 마흔 그 에너지 드링크. 낭 돌아 그 말이 춘줄리. 아유 하바 혹시 변화 하자는 놈 남아지는 놈이. Ơi, 춘줄리 보이도 사이로 정아 많이 디스타빌래. 야, 능나도 비야 치우냐니 가스녀. Thao 작은 레이 장람라 다분카. 아, 매 남자비 치우냐 실마로. Adani X-Men review. Sigo mane ribeti problem jana ni bebejini ke janjala dengarena. Ek number 2 actually mancha kintu. Amfrai dark number 1. 아유, 엄마 믿기 싫어. Oh, weekend jen nanga bijeng munchibe. Beheli habani. 하정이라니 하정이라니. 매, 내 이거 제프 텐션 나는 거기라. Oh, nongu tuare. 장 나는 저장 감 잡아보고는 문치매 후하기단 인저기단 장. De 작은 de. Nong mani japaban jabiarena. 진실리 생금을 상만견. 네, 너지 다도 엄말라. 아따 알아시 비먹은 나밀라네. Oh, mate kalam mone de 작은 de. 암제 매일 마차 아야는 피해시다브. Mane tu puyazane, puinang gentona. Agauni psalani kusio puyana mabile. 아야 두둥이야 묘하는 둥어. 제제제제는 제기다브. Maten mone officially nang aini bihamche jakhabaina. Da se jebu khalamna halana biye. Mala je bogun amfrai ang birat gorom montharbale. 나는 탕토는 맨날 농아당 매일.
उन्दुनोसो ओंखारबायलै आंखौ हरथ'बायना आरोथ' आंनि सनामोन फाइनालि आं हाथरखिखौ लामारबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो एसे आशीर्बाद हरदो जोंखौ जेरैबायदि आंनि दुखुनि समाव नोंथांमोना आंखौ गोबां माने दुखु जाफाहरदोंमोन आरोना आंजों दा आरो जोंनि खुसियावबो नोंथांमोना बोर हरदो आरोना दाख्लै जि गाबबाय आयु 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 हाबाब माथो खालामबावनो फिलिंस ना एकदमबारे बोरैबा मोनखायो लोगोफोर जाय जाय नोंथांमोना खुसि मोनदों कमेन्ट्स मोनसे खालामहरबानो जाबाय आरोना जोंनि खुसियाव मानोना दिनै आं आंनि मोजां मोननायखौनो मोनमारबायना जायखौ हास्थायदोंमोन बेखौनो मोनबाय थारैनो दिनै जाफुंमारबाय लोगोफोर जोंनि मोजां मोनलायनाया आरोथ' जुलिसिम सौफैनो हाबाय आरोना आरोथ' बोरै नांखो आंखौ हौवा गोदान जानाय नुनानै लोगोफोर मोजां नुदोंना मानो मोजां नुवा जानोब्रा दाथ' जेराव हाथरखियानो दं जोंगासिनो गावनि खाथियावनो जाम्बि आरो दा मालाबाबो गावसारायनो नांला हाथरखि नोंबो मेरखौ दा नागारथार आरो मेर नोंबो हाथरखिखौ दा नागारथार मिथिबाय गोथावथार मारो मेरनि हाबानि आरो माथो जोबोद मोजां माने दहाय सिगांनिया जाहैबाय एसे दुखुआव माबानायमोन ना आरो दानिया जाहैबाय एसे खुसियाव आरो र' इसेल' मा बिराद बुरजा खुसियावनो आयु गाइसमोनाबो मालाय बिराद इन्जय खालामजोब्बाय बेखायनो दाथ' थुनजिलना खुसियानो बांसिनसो डाबल जाबावबाय सिगाङाव एसे माने एसे दुखु जादोंमोन आरोलै दाथ' मेराबो हाथरखिखौ मोनबाय ओमफ्राय सानाबोथ' आरो केन्सेल जाबाय दासो मोजां मोनथारबाय आं मेरजों हाथरखिजों मोनलायलायनायनि आबैमोन ओमफ्राय जानायजोंमोन आबैमोन दाथ' बांसिन खुसि ना आंहा मोसानो लुगैनाया हाथारला आबै दे मोजां दे मोसानांगौ जों ओमफ्राय आबैमोन दासो मोजां जाबाय न' मेरजों ओमफ्राय गयाबो गोथावथारमोनहाय आबै हाबाब आबै हाथाय माराम जागोन ना सिख्ला मानसियानो जानायजोंमोन जानायफोरखौलाय बोरैबादि नांगौ दे आरोथ' गयफोराथ' बिदि ओंखाम जाखांनानै जाबा एकदम खुगाखौनो मोजां मोना आंथ' मिन्थिद' ओमफ्राय बांद्राय बायगोनबाथ' लिपस्टिक फुनबावनांलाया आंना खुगाया ओरैबादि गय जानानैनो गोजा जालांजोबो आबैमोन मिन्थिबाय होनबायथिनि आबैमोन आंखौनो बुरै मांग्रायानो होन जियानो होन नांजाया थुनजुलिया बेफोरखौ बिराद मोजां मोनो आङो ओमफ्राय गावस्राबो जामायजों जामायजो जिबायदि इन्ट्रेस्ट थाबो नंगौ बाब देनां आंहाबो जामायजोखौ बिदिनो एकदम इन्ट्रेस्ट लाथारगोनहाय ओमफ्रायथ' नै आबैमोन मेरा थाल्ला जि मोजां मोनो हाथरखिखौ मोनाबा एकदम हाथरखि फाला जामायगौमोन बियो दहाय आबै हा गावबो मोजां बुंनाबो लायासै नालाय एसे सिगाङावनो मा बुंबावनो आबै गोसोनि बेमारथ' एखनबा समाव बिदिनो जायो खोमाहाय बुङोबालाय आबै नोंनोबो आराम सोरखौबा सासे नागिरनोसै जोहोलावखौ ना मा होनो आबै आयु आबै हामाहाय बेबायदि आंनो नांथ'थाराहाय मा हामानोसै आबै मोजां जागौमोनलाय नोंहाबो नै आबै थुनजुलिया बिदियाव लिस्ट गैथ'थारा ओमफ्राय नों बाथ्राखौ बुजियाखैना मा बाथ्रा बेलाय आबै दानो हाबा जाब्लाथ' जोबोद खस्थ' मोननांगोन ना बुङा दाबो आंहा गोबां सिमां दंबावो जाफुंसारजोबाखैना दे आरोथ' दा बिखुनजोआबो माबायदिखौ मोनगोन बेखौबो सिन्था जालायलाङो आंनि खुनबा हामानोसै आबै मिलायनानै थाब्लानो मोजां जागोन दे आबा बबे खनायाव दङ आंनि जानो गोनाङाबा सानजिरांनि बेवाइ गोदाननि मोसानानै गेलेबाय नोंना मेरे हौवा गोदाना ओइ थुनथुलि गोसोफ्रा बोरै नांदों हौवा गोदान जानानै बुंनांला आरोना थुनथुलि आगाव आसोल दे बरिया होमबालाय आबौ माबोरै नांदों मोसा आबै लागाव ओइ आंनि हाबा मोजांखाम ने जिउ खनसेल' ना औथ' आरोलै आबौ डिस्को डान्सारखौलाय रोंना रोङा नों रोंजोबगौ आबै मानो रोङा जानो हा आबौखौ डेन्जार एक्टरानो नाजाखालालै नंगौना आबै समायमारदो जि हेन्डसमल' नुखाबायलै आबैया फिदासो जाबावसिगोन बे फिदा आबै नोंजोंबो जायालै दान्दिसे रंजानि जागोन दे बेबायदि समाथ' बारे बारे फैलाना आरो जिउआव खेबसेल'सो नोंजों आंजोंनि जुलियाबो खेबसेल'खासो माइनाव आंनि मा जाबावनो थुनथुलिसो र'ब्रा र' मोसाखागोन ना
ओइ थुनथुलि Ai mẹ kindu soran dashi mujaga nang to. 오케이 네 जागोन दे 야, 능 하바 짱 나이트 때 오늘 왕 코볼 안 치는니까. ओइ माखौब्रा थुनथुलि 아니 비치는 축구 두쿠 마마 짜야르네. 오 네네 जागोन दे 나 찬치랑 그 부인이야. 모시알리 뷰 에이, 불레 무장도제 봉바냐 병비 월비단 문내오는 듯. ओइ 모시알리랑 थुनथुलि नोंनो मोसा 아마마우 답을 다근다는 거. 무사이들이 하다 이제 비월기단 문내니. नोंबो जायारै 리사 नाङालै 아또하는 야벼봐봐 무작이나 망어. 풀. आं 자, थाङालै 한번 비월기단 나가만 문근나 풀들아. 풀. 비월기단 문내니. 정사되는 라이어. 땡땡땡땡땡. 우다우스러워 텄 एकदम जिरायनो हाथारलामोनलै बेनि सायाव आरो गरमा आलदा ओमफ्रायथ' दे मोजाङानो जाबायना ओरैनोबाबोथ' आंहा गोसो गैखायामोन ना नाथाय थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों आङो मेहेरा जे थारैनो हाथरखिखौ जुलि खालामबायना दासो दुगैना मोजां मोनबायना ओमफ्राय आंबो 마 잡아본 부티라고 아유 하바. मा खालामजाखोब्रा बबाव नायनानै थाबायब्रा नोंलाय हो थुनथुलि होद 아니 찬치랑 응구체별 단치나 앙두벼이. दरजा एसे नायग्रोनांगौब्रा मानसि दं नामा 산지랑 माखौ मिनिबाय थाखो दे नों लोखिसारालै 잠발라지 나가는 뜻 앙구는. ओमफ्राय नोंहाथ' दाय दंलै थुनथुलि 아다이 자광알라이. मा दाय जाखो नोंथ' जोबोद गिदिर दाय मावबायना 어이 난 집을 다 모아게 되는니 잠라말라 농아. आंनि हाबाखौथ' जानो होआसैलै नोङो 하? 나도 미국도 미라지 무장 문가이문나. होमबाबोथ' नों आंखौ हेंथा होबायलै दानासो उरजाबावनांगौ दे आंनि हिनजाव गोदाना 아이 찬지랑 앙문자. आंबोथ' मोनथिलालै दाना आंनि हिनजावानोथ' सोर जाबावगोन हो हिनजावखौथ' नों खारहोबायना आंथ' नोंखौसो मोजां मोनखासिगोनलै 마운구는 앙구. माथो खालामबावनो दे नोंखौ गोसो थाबानो उफाय गैलाना आंहा 아이 잠바 앙는 구스트네 하나. 짜네 농아리 배 짜네 농아 응응응. मानो होजाबावनो सना नों बुङोबालाय दानो आइखौ बुंनानै लाखिखानोसै आं नोंखौ मोनथिबाय 마운구는 앙구. बाराखौबो आइ लाभ इउ टुलै मोनथिबाय सानजों हाथरखिजों जोंनो गोनांखौबो नों गोजान खालामबाय नालाय फैदो होमबालाय सना आंनि बिखायाव 야 빠글라 잡아ගෙන 리뷰 탕랑치나. बै नोंखौनो हाबा लाखासिगोनलै आङो ओइ बे फैदोब्रा थुनथुलि नाथाय नंगौबो ना आइ रियेलि लाभ इउलै जायखिया खेबसेथ' बुंखागोन आं नोंखौ र' एसेबां गोबाव जिरायहोबाय दसेनोबा जायो माथो सिरि थाबाय थाखोरा बेबि गोसोफ्रा माथो बेबायदिसो मोनो आरोना दिनैसो मोनथिबाय लांसयथिबो हिनजाव गोदानालाय बबेसो जाखो ना माखोब्रा आंनालाय ना सोलायबायसो नामाब्रा ओइ बिसासबो गैयालै आंथ' हाथरखिखौनो लानाया लादोंमोनलै दा सोलायबायनानै थायाखैथ' ओइ हाथरखि बेबि रावबो आंबा गैला ओमफ्रायथ' मोखांखौथ' नुखांखाबायना नोंलाय लाजिदों आरो ओद गरमफ्राबो हालालै आङो ओमफ्रायथ' एथ' दावरावलै दावरावाथ' मानो जाया जानो आंनि हाबा जे ना ओखि बेबि ओद बेफोरखौलाय मानो दे हाय माथो आंनियानो मारलै 엄마 슬크 와서 산등만 나마는. नङाब्रा ओमफ्रायथ' बेबि जाला दसेनो बिराद गाबबायलां बिनि थाखायनो ओमफ्राय हाथरखि मा होनबावनांगौ जाखो आङो ओइ माथो सोरांबायानोलाय 이제 그 보사배나. औ बेनोथ'